저는 쿨룸카 아니 붕원카 딥 트리푸라 아니 파니 붕원카 비단चन्द्र त्रिपुरा 아니 마니 붕원카 सबितारानी त्रिपुरा ओमफ्राय आनी पारानि 붕원카 हकुटैसा लंथ्राई भेलि धलाई डिस्ट्रिक्ट त्रिपुरा ओमफ्राय आनी खेलानि 붕원카 थाई बक्सिंग ओमफ्राय आं जे तावक जे जागा थाङै थुङै फैखा आव ओमफ्राय थाई बक्सिंग एशियन चेम्पियनशिप ओमफ्राय आं र थुङै फैखा ओमफ्राय आं थांनाय 2 तारिखआव जोंनि फ्लाइट मासनि ओमफ्राय 3 तारिख जिमि जोंनि खेला स्टार्ट दंखा ओमफ्राय 5 तारिखआव ओमफ्राय आनी बाउट स्टार्ट दंखा ओमफ्राय फार्स्ट मैच आं क्वालिफाई मैच इंडिया बाय थुंगा ओमफ्राय सेकेंड मैच भूटान बाय ओमफ्राय नेपाल बाय ओमफ्राय फाइनल ओमफ्राय श्रीलंका बाय थुंगा ओमफ्राय बासक जरा जे नोंनि वान सं बा आसाम दं जे नों हातारा थाङो थुङो जे मेडल एचिव खायनाय इखिनि एमनिथ' आं ताबक 2018 जिमि प्रेक्टिस खायतंमानि ओमफ्राय आनी जे कोच जयदेव त्रिपुरा इरनि न जोंनि हकुटैसानि ओमफ्राय बजे आनो ट्रेनिंग खायरका जेबे आनो प्रेक्टिस खायरका आं पूरा 100% सियोर तंमोन जे आं गोल्ड टनाय हिनाय तबे गोल्ड मानलिया सिल्वर मानि फैका ओमफ्राय नेक्स्ट आं वानसुको जे आं वर्ल्ड चेम्पियनशिप आं थाङै थुंनानै हिनाय जायतै दङ ओमफ्राय ताबक आरो क्या ससियेल मीडिया से क्या साना मुचुंग जे गवर्नमेंट हाइते क्या जरी चुनो इक्विपमेंट मानी रक प्रेक्टिस खायनानै क्या हेल्प खायमांका हिंखाय अनेक जानाय आरो आनी हाय आरो अनेक जाराक दङ बकबम देहिके थुंना मुचुंगो किन्तु मानिनि शर्टेजनि बागै जों प्रेक्टिस खायरमिया ओमफ्राय टाइमबो अनेक समय शर्ट दङ टाइमबो माया ओमफ्राय आनी जिनि सारनि आन्दार अनेक जाराक दङ देहिके थुंकुरं ओमफ्राय बकबो अनेक जन दङ चान्स मानजाक किन्तु अनेक जन दङ रां फैसानि प्रब्लेम मुङै थांमाया ओमफ्राय सब समय जतत माने बायराव थांनानै तो पासपोर्ट रकबो नांगौ पासपोर्टनि बायथ' पासपोर्ट दंनि बायथ' रां रकबो नांगौ ओमफ्राय फ्लाइट टिकेट दंनि बायबो रां नांगौ ओमफ्राय अनेक जायगायाव थांमाया थांगौ आं आनसुगो जे जोंनि गवर्नमेंट हयते जुदि क्या हेल्प मांखा हिंखाय अनेक जानाय हिनो नों जे बायरे थाङै थुङै जे नों मेडल एचिव खायका नेनि बाखा बकहाय मातुं हताबो आंथ' अनेक खुसि न ओमफ्राय आनी गार्जेनराबो खुसि ओमफ्राय कोच आनी स्टेटनि जे जोंनि सेक्रेटारि सन्जय सिन्हा जत खुसि न ओमफ्राय आंबो खुसि न